नोंथांमोनहा बिथांखौ गोसो गोरबोजों नायफैनानै खेलाखौ नायफैनानै मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय सम्मानीय लेट पुलिस नार्जारी खुलुमबाय रायजोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय गोदानै मोनसे भिडिअ लानानै फैबाय माने भिडिअ लाबोया आं गोबाव जाबायमोन माखासे समफोरनि गेजेरावहाय माखासे खामानि थानायखाय आङो खुनु भिडिअ लाबोनाय जायाखैमोन दिनैहाय आङो लानानै फैदों बे भिडिअआनो जाबाय जगेन्द्रपुर गामिनि गेलेग्रा फोथारावहाय मोनसे मेम'रियेल फुटबल बादायलायनाय जानानै थाङो बे फुटबल बादायलायनाय जे फाइनाल खेला बे फाइनाल खेलायावहाय जिलिक मिलिक आरो बारदै सिख्ला क्लाब बे मोननै हानजानि गेजेराव जानानै थाङो दा बे फाइनाल खेलाखौहाय मानगोनां जुमदुवार कलेजनि गाहाय फोरोंगिरि बा प्रिन्सिपाल बिथाङानो गावनि फंनैसो बिबुंथिजों बरायो आरो फाइनाल खेलाखौ बेखेवो लोगोसे लेट पुलिसर नार्जारीनि फिसाज्ला बिथांनि दैदेननायाव बे फुटबल बादायलायनाया जायो आरो बिथांनि गासै सामलायनायावनो बियो जायो लोगोसे पुलिसरनि फट'आव बिबार बावनाय आरो आसामनि मुंदांखा मेथाइ खनगिरि रुंसारि जे फट'आव बिबार बावनाय बे गासै हाबाफारिखौ बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों थ' नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो देंखोगिरि करुणा राभा बिथांनिफ्राय मेथाइ रोजाबनाय बेफोरखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो हागोन थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बयनिबो आसामनिनो मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्ग सम्मानीय लेट पुलिस नार्जारी फट' और आमार सकलोरे आदरत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ धुबरी विभागर सम्मानीय कार्जबा सनादा तेखेतको आमी श्रद्धांजलि दिम এতিয়া মই সকলোকে মই সিরিয়ালি যাবলৈ কৰিছোঁ এজন এজন আমাৰ অতিথি বন্ধুসকলে তো মই অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ মাজত আমাৰ আজিৰ অতিথি সন্মানীয় কোকৰাঝাৰ জিলা राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सम्मानीय कार्जबा नेरसिन ब्रह्म डांगरियाखौ এখন आरनाइरे सम्बर्धना जानाबोलै মই অনুৰোধ কৰিছোঁ गांसे आरनाइजों মই थाखाय खावलायबाय जोंनि क'क्राझार जिल्लानि मानगोनां आरएसएसनि सेक्रेटारि नेरसिन ब्रह्म बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय तार लगे लगे अनुरोध কৰিছোঁ আমাৰ মাজত উপস্থিত सम्मानीय सेवा कार्जबा सेवा प्रमुख सह सेवा प्रमुख रिंखां ब्रह्म बिथांखौबो आङो गांसे आरनाइजों खावलायबाय लोगोसे गोमदोन महाबीर बसुमतारी बिथांखौबो आङो गांसे आरनाइजों बरायनो थाखाय खावलायबाय आरो সকলোকে মই অনুৰোধ কৰিছোঁ শ্ৰদ্ধাঞ্জলি কৰাৰ কাৰণে শ্ৰদ্ধাঞ্জলি খালাमलांबाय थागोन प्रथमते भारत माता आमी श्रद्धांजलि तार पिছত सम्मानीय स्वर्गीय पुलिस नार्जारी लगते आमार विभाग कार्जबा सनादा সকলোকে মই লগতে आमार फाइनाल गेम आमी आरम्भ करिम
तो जोङो दिनैनि फाइनाल खेलाखौ ओपनिं खालामनो थाखाय जोंजों लेंहरजानाय आलासि मानगोनां डक्टर शिवराम बसुमतारी सारजों लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्लानि राष्ट्रीय स्वयंसेवक संघनि नेहाथारि नेरसोन ब्रह्म आदाखौ आङो दिनैनि बे फाइनाल खेलाखौ ओपनिं खालामनानै होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। लोगोसे आङो दिनैनि बे खेला ओपनिं खेलानि सिगां फंनैसो जोंनि जमदुवार डिग्री कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल डक्टर शिवराम बसुमतारीखौ फंनैसो बुंनानै बे खेलखौ बेखेवनो थाखाय आङो खावलायदों। खुलुमबाय, नमस्कार, गुड आफ्टरनुन। बयनिसिमबो गोरबोनि अननाय सिबिनाय आरज गाबनायखौ जासिग्रोबाय। ज'खालायफोरा আজিলৈকে আমাৰ আদৈ তুলিচৰ নাৰ্জাৰী যে থাৰ্ড মেমৰিয়েল ট্ৰফি ইয়াত আজি জ'খালাইপৰা খেলি আজিলৈকে এই ফাইনেল হৈছে। ইয়াত উপস্থিত আমাৰ মাননীয় ভাই অতিথিসকল আছে ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা, সাব ডিভিজনৰ পৰা, আৰু ইয়াত আমাৰ এই চৰাইবিল অঞ্চলত বা কাছাৰবাদ কুচুগাঁও আৰু ৰাইমনা জাম্বুগুৰি অঞ্চলৰ পৰা যিমান আমাৰ ইয়াত খেল চাবলৈ আমাৰ ৰাইজসকল আহিছে আৰু মই ৰাহুল নাৰ্জাৰী ভাইক মই তাৰমানে এই খেলখন দিয়াৰ মূল উদ্দেশ্য যাতে আমি তুলিচৰ নাৰ্জাৰী মেমৰিয়েল যোনটো উদ্দেশ্য লৈ পেলাই এইটো ট্ৰফিটো দিছে, মই তাৰ কাৰণে ভাইক কোটি কোটি ধন্যবাদ जासिनो। आरो आंनि बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आङो साबायखर जासिगोन जे राहुल नार्जारी फंबाया जे उद्देश्य लानानै गावनि जोनोमगिरि बिफानि जे थामथि मेमरियेल ट्रफिखौ होदों, दा बे होनायाव नुजाफैनानै नोंथांमोनहा बिथांखौ गोसो गोरबोजों नायफैनानै खेलाखौ नायफैनानै मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय आंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन जोंनि हारि माहारि जेरै बर', सान्थालि, राभा, नेपालि, मारवारि आरो गोबां जोंनि बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा दिनै बिथां राहुल फंबायखौ गावनि बिफानि जे मेमरियेल ट्रफि होनाय बेखौ जाफुंसार होनायाव मदद आरो हेफाजाब होनायनि थाखाय आंनि बे सुंद' बिबुंथिखौनो बुंनानै आङो दिनैनि जे जोंहा मोननै गेलेगिरि बिथांमोनहा फाइनालाव फैनो हाबाय। मोनसेया जाहैबाय मामोन जिलिमिलि क्लाब आरो এটা दङ আমাৰ बारदै सिख्ला क्लाब। बिथांमोनखौ आं मोजाङै गेलेनानै जाहाथे दिनैनि बे फाइनाल गेमखौ साक्सेस खालामो बेनि थाखायनो आङो इसोर एबा अबंलावरिनाव आरज गाबबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा खेला दैदेनगिरि बिथांमोनहा गसाइगाव एसोसिएसन माबानिफ्राय फैनाय जाहाथे बिथांमोनहा मोजाङै मोजां मैयानिफ्रायनो दिनैसिमबो सोलिगासिनो दं आरो फाइनालखौबो जाहाथे मोननैबो साइडजों जायालासिनो गेजेरनि जानानै जाहाथे मोजाङै फाइनालखौ साक्सेस खालामो बेनि थाखाय नोंथांमोनखौबो धन्यबाद होबाय। आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आंनि सिङावनो फोजोबबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा जोङो खेलाखौ बेखेवनो थाखाय खावलायबाय जाहाथे जों आवगायलाङो। অনুরোধ করেছি তো স্টার্ট। ঠিক আছে, ধন্যবাদ থাকিল সকলো অতিথিলৈ।
Gede antum kita.